सत्यरन्जन बरा बे मुङा बर'फोरनि खुगा खुगा सोलिगासिनो थादों। गासैबो ससियेल मिडियायाव टप लेभेलाव भाइरेल जागासिनो दं बे सुबुङा। बे सुबुंनि सायाव आङो भिडिअखौ खालामनो गोसो गैयामोन आरो खालामाखैमोनबो। बिनि थाखायनो जि सानखालि बे प्रेस मिटखौ होदोंमोन बिसोरो, बै सानखालिनो आं बेखौ नुदोंमोन होनाय समावनो, नाथाय बै समाव आं जेबो भिडिअ लाबोआखै। खारन बे जोबोर कन्ट्रभार्सियेल बिसय। कन्ट्रभार्सियेल बिसयनि सायाव भिडिअ लाबोनो गोसो गैया आरो बिबो धोरोमारि बिथिं। बुहुमाव बयनिख्रुइ बांसिन थैलायनाय, गावथारलायनाय, बुथारलायनाय जायो धोरोमनि थाखाय। आरो बेबायदि धोरोमनि सायाव भिडिअ लाबोनाया जोबोरैनो जेंना गोनां। बेनिखायनो आं बिनि सायाव भिडिअ लाबोआखैमोन। नाथाय नुबाय गासैबो सुबुङानो, गासैबो जोंनि बर' इउटिउबारफोरानो बेनि सायाव भिडिअखौ लाबोनायखौ आं नुनो मोनदों। बेनिखायनो आं सानबाय जोबनायाव आंबो बेखौ लाबोथारनोसै। सासे बर' सुबुं हिसाबै बेखौ लाबोआबा बोरैबा जागोन सानबाय आं। जिखालि बिनि भिडिअखौ नुदोंमोन आङो जोबोर रागा जोंदोंमोन। खाथियाव थानायमोनबाथ' आं बेखौ रायगौमोन। बाथौ महासभानि जि प्लेटफर्म, बे प्लेटफर्मखौ टटेलि बियो गाज्रि इउज खालामदों, आं बेखौ बुंगोन। बै सत्यरन्जन बराया जेब्ला बुंलांबाय थादोंमोन, बै समाव रावबो बाथौ महासभानि सुबुंफोरा, उनथिंजाय जिरायना थानाय सुबुंफोरा बेखौ होबथायाखैमोन। सबसे दुखुनांथाव बे मोनसेया, सबसे लाजिनांथाव बेयो जादों जोंनिया। मानो होनोबा बेबायदि थासारियाव मोनसे कमिउनेल सृष्टि जानो हागौ, बे बाथ्राखौ मिथिनानै खमसे होबथानांगौमोन। नाथाय बिथांमोनाबो होबथायाखै। बे सबसे गिदिर गोरोन्थि जादों होननानै आं बुंगोन। सबसे गिदिर बाथ्राया जाहैबाय बेवहाय बै सत्यरन्जन बरा नामनि सुबुङा, जायखौ आं कुनुदिन सिनायफेरा, बै सानखालिसो नुदों। बै सत्यरन्जन बरा नामनि सुबुङा जायफोर बाथ्राखौ बुंदों, मोननैसोआ एकदम जाथावथारि नंथारि, अशिक्षित होनना बुंनांगोन जों बेखौ। सोलोंथाइ गैयि, जेबो नलेज गैयि बेबायदि बुंनांगोन। संबिजिरनि सायाव मोनसेबो गियान गैयि। एसटिया माखौ होनो, गावनो अबिसि रानजानाय क्लासावनो गोलैयो सत्यरन्जन बरा। बरायाथ' अबिसि जागोन निस्सय। अब्ला अबिसि जानानै एसटिया मा बुस्थु बेखौ मोजाङै मिथिया बियो। जे अबिसि स्टेटासखौ सोर होयो, धोरोमखौ लाना होयो ना माखौ लाना होयो, बेखौनो बियो मिथियाखै। बियो बुंदोंमोन मा एसटि स्टेटासखौ दाननांगौ जायफोरा बाथौनि अनगा गुबुन धोरोम लादों। आरो बुंबावदों दामनाय देनाय, बर'नि जि हारिमुवारि दामनाय देनाय, देंखोआरि जेसेबां आगजु दं, बैफोरखौ ख्रिस्टान धोरोम लानाय बा गुबुन धोरोम लानाय सुबुंफोरा बाथौनि अनगा दामनो मोना, दामनायनिफ्राय बन्सित खालामनांगौ, बे टाइपनि मोनसे बाथ्रा बुंदोंमोन। दामनो मोननाय मोनैनि जि डिसिसन, बे डिसिसनखौ सत्यरन्जन बराया सोर बेखौ डिसिसन होनो, नङा होमबा बाथ्राया? जे ख्रिस्टान धोरोम लानाय सुबुंफोरा, जयगुरु लानायफोरा, अनुकुल लानायफोरा, ब्रह्म धोरोम लानायफोरा, गुबुन गुबुन कृष्ण गुरु धोरोम लानायफोरा बे दामजुफोरखौ, बर'नि हारिमुवारि दामनाय देनायफोरखौ, बैफोरखौ बाहायनो मोनगोन ना मोना, बेखौ डिसिसन लानांगौबा बर' सुबुंफोरा लागोन। सत्यरन्जन बराया सोर? दामनो मोननाय मोननि बाथ्रायानो मा मोनसे हारिनि गेजेराव दाङाबाजि सृष्टि खालामनाय बाथ्राखा बेयो। बेनिखायनो दामनायाव मा जायो, मानो दामनो मोना, बिथाङा मानो बुंदों दामनो मोना? आरो बेवहाय बिथांखौ दामनो मोना होननानै सोरबा इनपुट होदो नामा, जे ओरै होन होननानै? बाथौ महासभायाथ' मोनसे प्रतिक्रिया होबाय। बिथांमोना बुंबाय जे बेजों जेबो लोब्बा गैया, बिथांनि बुंनायजों जेबो लोब्बा गैया। नाथाय बै बुंनाय समाव बिथांमोना मानो होबथायाखैमोन? बे मोनसे जोबोर गिदिर कुइसन जादों आरो। होबथानांगौमोन बिथांमोना। खानस्रिया ओंखारखाबाय, बाथ्राया आउट जाखाबाय। दा बाथौ महासभानि सायाव बा बाथौ धोरोमारि सुबुंफोरनि सायावसो मोनसे सासपेक्ट सृष्टि जादों, नङा होमबा? बाथौ धोरोमखौ ओरैनोबो मोजां मोनि सुबुंनि अनजिमाया गोबां दं, नङा होमबा? आरो गोबाङानो मद गुरुसो होनना बुङो, इनसाल्टबो खालामो, नङा होमबा? बाथौ धोरोमनि सायाव गोबां मानसियानो इनसाल्ट खालामो, मद गुरु मायबा गुरुनो, नङा होमबा? ओरैनो मुगैग्राया बारा दंखायो बाथौ धोरोमखौ, आरो बै सत्यरन्जन बराया आरोबाव बाथौ धोरोमखौ मुगैनायनि मोनसे रास्ताखौ खेवनानै होनाय बायदिसो जादों। लामाखौ खेवनानै होदों आरो जे बाथौ धोरोमखौ मुगैथो ख्रिस्टान धोरोम लानायफोरा, गुबुन धोरोम लानायफोरा, नङा होमबा? धोरोमा ओरैबायदि मोनसे सेन्सिटिभ बिसय, जुदि नोंथाङा ब्रह्म धोरोमनि सापर्टआव बाथ्रा बुङोबा, नोंथांखौ बाथौ धोरोमनि सुबुङा जोबोर गाज्रि मोनगोन, जोबोर नायनो बागोन। जुदि बाथौ धोरोमनि सापर्टआव बाथ्रा बुङोबा, नोंथांखौ ब्रह्म धोरोम, ख्रिस्टान धोरोम, गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफोरा ओरैबायदि नायनो बागोन, इनसाल्टबो खालामनो हागौ नोंथां। बेनिखायनो धोरोमा ओरैबायदि मोनसे बिसय, धोरोमनि सायाव ना बाथ्रा बुंजायो, ना धोरोमनि सायाव माबा मोनसे एनालाइज खालामजायो, खालामजानाय बिसय नङा बेयो। आरो दिनै गुबुन हारिनि सासे सुबुङा, जाय बर' नङा, बै सुबुङा जोंनि धोरोमखौ लानानै बेबायदि बेले बेजे बिबुंथि होनाय, आंनि लाइफआव बेखौनो फार्स्ट टाइम नुदों। आरो नोंथांमोना मिथिगौ बर'नि गेजेराव गुबुन गुबुन धोरोम लानाय सुबुं दंबाबो
बर'नि गेजेराव जेबो धोरोमारि जेंना जेंसि गैफेरा आरो जानोबो नाङा। धोरोमा मोनसे हारिनि जौगानायाव हेंथा मुवा जानाङा। आरो बेबायदि जायोबा बेथ' तालिबाननिसो रुल्स जागोन, नङा होमबा? बेथ' माने हिजाब गानथारनांगो, बुरखा गानथारनांगो, हौवाफोरनि फरायसालियाव हिन्जावफोरा फरायनो मोना, बेबायदि तालिबाननि बायदिसो जागोन रुल्सआ, इस्लामिक टेररिज्मनि बायदिसो जागोन बाथ्राया। स' जोंनि गेजेराव धोरोमखौ लानानै दिनैसिम खनसेबो नांलायफेरनाय जायाखै। जानो हागौ फोरलां बाबाजिदों आरो गुरुदेब कालिचरन ब्रह्मजों मोनसे समाव नांलाय खमलाय जादोंमोन खोमा। किन्तु बे बाथ्रायाबो सैथो, बै खृष्टान धोरोम आरो बाथौ धोरोमनि सुबुंफोरनि गेजेराव माखासे ससियेल मिडियायाव फैयो माखासे बेबायदि जाथाय किन्तु दाबो जोंनि समाजनि गेजेराव जाबाय थायो। नाथाय बेफोरो आउट जाया, मिडियायाव फैफेरा। ओरैबायदि जाथाय जायो जे जाय जायगायाव बाथौ धोरोमनि मेजरिटि बैहाय सोरबा जुदि खृष्टान धोरोम लानाय सासे सुबुं थायोबा बेखौ ओरैबायदि प्रेसार होयो, माने बाथौआव हाबनांगो, सोरबा इनसाल्टबो खालामगोन, सोरबा माने दुथां सुबुङा अयथासारबो खालामनो हागौ। बेबायदि जाथायबो जों जानायखौ नुबोदों आरो खोनादों, माखासे फोरमानबो गैया। आरो बेबायदिनो खृष्टान धोरोम मेजरिटि थानाय ओनसोलाव सोरबा न'से न'नै जुदि बाथौ धोरोमारि सुबुं थायोबा बेखौबो अयथासार खालामनाय बेबायदि जाथायबो जायो। नाथाय मिडियायाव फैया बेफोर बाथ्राया। नाथाय बेफोर जाबाय फिसा फिसा जाथाय, बिसोरखौ होनना बुङो ससियेल डिसअर्डार। माने लार्ज स्केलाव, गेदेर स्केलाव बेबायदि जेबो जाथाय जाफेराखै। फिसा फिसा बबेबा गामि मोनसेयाव जादों आरो जादोंबाबो बेयो मा लाइटआव फैयाखै। आरो जि लाइटआव फैदो बेवहाय पुलिस प्रसासना माने पानिशमेन्टबो होदों, बेबायदि जाथाया जादों। नाथाय बेफोर मोनसे सासे सुबुंनि मोनसे गामिनि फिसा जाथाय मोनसेखौ लानानै जुदि हल लेभेलाव, गुवार लेभेलाव जुदि बेबायदि आमुक धोरोमनि सुबुंफोरा मोजां नङा, मायबा नङा बेबायदि होनोबा एसटि स्टेटासखौ दाननांगो बेबायदि बुङोबा बेयो मोनसे हारिनि गेजेराव बुथारलायनाय, थैलायनाय, गावथारलायनायनि बादै जेबो जानाय नङा जुदि जों बेबायदि थाङोबा। बेनिखायनो बै सत्यरन्जन बराया बुंनो थाङोब्ला जायफोर बाथ्रा बुंदों, जानो हागौ बियो गावनो मा बुंदों बुजियाखै, एबा ओरैबायदिबो जानो हागौ बर'फोरनि गेजेराव बाय जुद्ध लगायनो र', जिहेथु बर'फ्रा एसे सान्थियाव फैहां जादों, बेनिखायनो धोरोमारि बिथिंजोंबो बर'फोरखौ जुदि गावहोनो हायोबा, ओरैनो गावखानानै दोनखायो नङा होमबा, आरो जुदि गावसोर नायनो बालायनाय जुदि जोनोम जाहोनो हायोबा बर'खौ आरोबाव गाहायाव गोग्लैलांहोबावनो हागोन नामा। बेनिखायनो साफ्रोम बर' सुबुंखौ आं बुंगोन, माने गुबुन धोरोमारि साफ्रोम बर' सुबुंखौ आं बुंगोन, जानो हागौ जोंनि धोरोमा जुदा जुदा, थेवब्लाबो जोङो जोंनि जि DNA, जोंनि जि जेनेटिक, जोंनि जि माने जोनोम जानाय आजै आजौ, जों मोनसेयानो, जों बर'आनो। धोरोमखौ लानानै जों बर' नङा। दिनैनि थासारियाव जों धोरोमखौ लानानैसो बर', बेबायदिबा एसे जेंना जागोन। बेनिखायनो जोङो बर' जानो हागौ जोंनि धोरोमा गुबुन गुबुन, ओरैबायदि लानांगोन जोङो गुबुन गुबुन धोरोमबाबो जों मोनसे बर'आनो। जाबायदि माने बिबिधता, जुदा जुदा कालचार, जुदा जुदा राव, जुदा जुदा आखुथाय, जुदा जुदा थानाय जानाय, नाथाय गासैबो लोगो नांनानै मोनसे इन्डिया, मोनसे इन्टिग्रेसन जाना दङ इन्डियाया। थिग बर'फोराबो ओरैबायदि जानांगोन, जुदा जुदा धोरोम, जुदा जुदा कालचार, नाथाय जों मोनसे बर'आनो, बेबायदि जानांगोन। बाथौ धोरोमखौ लानानैसो, खृष्टान धोरोमखौ लानानैसो, बा धोरोमखौ लानानैसो बर', बै कनसेप्टखौ जोङो खोमोरनांगोन दिनैनि थासारियाव। मानो होनबा बे गोरोन्थिखौ जोङो जारिमिनाव खालामबोखाबाय। जों मोनसे समाव बाथौ धोरोम नागारनानै ब्रह्म धोरोम लाबाय, आरो जेब्ला इंराजफोरा भारतआव फैदोंमोन बै समनिफ्राय खृष्टान धोरोमाव हाबबाय, आरो बेबायदिनो गेजेर ससेयाव ठाकुरनि धोरोम अनुकुलखौबो लाबाय जोङो, आरो बेबायदिनो आरो मा धोरोम लादो कुनु हिसाब गैया। श्रीमन्त शंकरदेव फैनाय समाव जों थेर बेथेर जाबाय, सोरबा शरण लाबाय, शरनिया जाबाय, आरो सोरबा कृष्ण गुरु धोरोम लाबाय दा। आरो बेबायदिनो जों माखासे धोरोम लानानै आलाय सिलाय गावस्रा गावस्रि जाबोदों, नाथाय गिबियावथ' मोनसेयानोमोन, बाथौआनोमोन। बै जारिमिनाव जों जा गोरोन्थि खालामदों बेखौ दिनैनि थासारियाव जों जुदि फोसाबनो नागिरोबा बेथ' एसे प्रब्लेम जानो हागौ जोंनि हारिनि थाखाय। बे फोसाबजायै मोनसे जेंना। फोसाबनायनि सोलाय जों ओरैबायदिसो मोनसे स्टेटास बानायनांगो, धोरोमा गुबुन गुबुनबाबो गासैबो जेन जोङो हारिनि थाखाय ज' लोगो नांनानै खामानि मावनो जेन हायो। धोरोमखौ लानानै जेबो साननाय हनाय, नायनो बानायनाय, बै जि थासारि गेजेर गेजेर जोनोम जायो गामिफोराव, बेखौसो जों फोजोबनो नाजानांगोन। आरो आं मोनसे बाथ्राखौ बुंगोन, सबहाबो मोनसे सार्थ होननाय बाथ्रा थायो। सार्थ होननाय बाथ्रा थायो, जेरै खृष्टान धोरोमनि सुबुंफोरा गावसोरनिथिं बोनो नाजागोन, अनुकुल लानायफोरा गावसोरनिथिं बोनो नाजागोन, बाथौ धोरोमनि सुबुंफोराबो गावसोरनिथिं बोनो नाजागोन। बे बोबथिं बोबथाया सोलिबाय थागोन। नाथाय बे बोबथिं बोबथानि गेजेरावनो जों मोनसे टारगेट लानांगोन,
बेबायदि दिनै सत्यरन्जन बरा बादि सुबुङा बेबायदि गुबुन सत्यरन्जन बरायाबो सत्यरन्जन बरा 2.0 3.0 बेबायदि जेन गुबुन सुबुं फैनानै आरोबाव जोंनि गेजेराव क्लेश जोनोम होनो जेन नाजानो हाया। बेनि थाखाय जों गुबुन गुबुन धोरोमारि सुबुंफोरनि गेजेराव मोनसे सावरायनांगो मिटिं लानांगो जेन फिउचाराव जोंखौ बेबायदि खालामनो हाया। नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर। आं जायफोर बाथ्राखौ बुंदों माने जानो हागौ गोरोन्थिबो जानो हागौ, सोरखौबा दुखु होफ्लांदोंबो जानो हागौ। नोंथांमोना आं बेखौनो बुंनो नाजादों जे जोंनि गेजेराव एसे सान्ति फैहांनायखौ नुनानै गासैबो जोंनि सुथुरफोरा लासै लासै जेराव स्कप मोनदों बेवहायनो जोंनि गेजेराव अर सुनो नाजादों, गैफेरि जाथायखौ जोनोम होनो नाजादों। बेनिखायनो जों अरायबो हुसियार जानांगोन, जोंनि साफ्रोम सुबुङा अरायबो हुसियार जानांगोन। दिनै जोंनि थासारिया नुनायाव गोजोनबाबो नाथाय सिं सिं जोंनि सुथुरा चान्स लागासिनो थादों, बेखौ जों अरायबो बुजिनांगोन। आरोबाव मोनसे बाथ्राखौ बुंगोन, सत्यरन्जन बराया जायफोर बाथ्राखौ बुंदों बेवहाय बेसेबां सैथोथि दं। आं गिबियावनो बुंगोन बै सैथोथिनि दा जेबो भेलिड गैलिया। बै बाथ्राफोरा सैथोमोनबाबो दिनैनि थासारियाव जेबो ओंथि गैलिया बेयो। खारन जोंनि सुबुंफोरा जारिमिनाव ओरैबायदि गेदेर गेदेर गोरोन्थि खालामबोदों, बै गोरोन्थिखौ दिनै सुद्रायजाया। बै हिसाबैनो जों दिनै मिलायनानै थानांगोन आरो जातिखौ फोथांनांगोन, बेनिसो मोनसे थासारि सफैदों। बाखि धोरोमारि सुबुंफोरा गावसोरनिथिं सोर बेसेबां हायो बोबथिंलायबाय थादों बेखौ आं बुंलिया। बे जाहैबाय निजा निजा केपासिटिजों गावनि धोरोम फारसे बर' सुबुंफोरखौ बोनानै लाबोनो नाजानाय, बेयो सोलिबाय थाखागोन, बेखौ हमथानाया रावबो। जियानो जाया मानो दा बाथ्राया जाबाय दामनाय देनायनि बेलायाव जे बै बर'नि जि दामनाय देनाय खाम, सिफुं, जथा, सेरजा, गंगना नङा होमबा, आरो बिनि अनगायैबो जेसेबां दामनाय देनाय जेरै औवानि थरखा दङ आरो बिनि अनगायैबो गोबां दं। बैफोर दामजुफोरा, बै हारिमुवारि दामनाय देनायफोरा बाथौ धोरोमजों लोब्बा दं। बे बाथ्राया 100% सैथो होननानै आं बुंगोन। मानो होनोबा बेफोरो ख्रिस्टान धोरोम गुबुन धोरोमजों जेबो सोमोन्दो गैया, बे नंगौ। नाथाय सत्यरन्जन बराया मोनसे बाथ्रा बुंदों, मा दामनो मोना आमुक धोरोमनि सुबुंफोरा। नाथाय जोंनि बाथौ धोरोमाव खुनु जेरावबो लिरनाय गैया जे बेखौ गुबुन धोरोम लानाय बर' सुबुंफोरा दामनो मोना बा गुबुन जातिनि सुबुंफोरा दामनो मोना, बेबायदि जेबो लिरनाय गैया। जोंनि बेबायदि जेबो आयेन कानुन गैया, जोंनि धोरोम बिजाबाव गैया। जानो हागौ बे मोनसे रिसार्चनि बिसय जे ख्रिस्टान धोरोम लानाय सुबुंफोरा बर'नि दामजुखौ दामनो मोनो ना मोना, बे रिसार्चनि बिसय जानो हागौ। दामनो मोनगोनबा मानो मोनगोन, दामनो मोनाबा मानो मोना। नाथाय आं साइन्टिफिकेलिसो नोजोर होगोन जे आंनि बादिबा दामनो मोननाय मोनि होननाय जेबो बाथ्रा थाया, सबबो दामनो मोनो, ए जाबाय आंनि मत। नाथाय बाथौ धोरोमनि सुबुंफोरा जानो हागौ बेखौ एक्सेप्ट खालामाबो जानो हागौ, नाथाय बे आंनि मत। नोंथांमोननि मतखौ नोंथांमोना बुंबानो जाबाय। दा बाथ्राया जाहैबाय बै जोंनि बाथौ धोरोमजों लोब्बा दंना गैया बै दामनाय देनाया। हमनानै लाबाय खामनि देंखोआ बोरै जोनोम जानाय नङा होमबा, सोरनि उदैखौ बुनानै बे सोदोबा फैनाय खुगा सल' दं नङा होमबा, सोरनिबा उदैयानो दुं दुं होनना गाबोमोननो नङा होमबा दामना होयोबा, आरो बिनिफ्रायनो बै मिउजिकआ फैदों। आरो बेबायदिनो सान्दो बावदियानि सेरजानि बाथ्राखौ नोंथांमोना मिथिगौ, सान्दो बावदियानि सेरजा। आरो बेबायदिनो सिफुङा बोरै फैनाय, सिफुङा जोंनि कालसारजों माबायदि लोब्बा दं। बर' सुबुंफोरा हिमालय फार फार थाबोदों नङा होमबा, बारहुंखा बारनाय ओनसोलाव थाबोदों। स' बेबायदि गोबां जारिमिनखौ जों जुदि नायोबा सिफुङा बोरै फैखो, गंगनाया बोरै फैखो, बेखौ गासैबो बुजिना मोनो। थारैनो बेयो इउर'पियान कालसार जानो हाया नङा होमबा, जाय इउर'पियान कालसाराव बरफजों खोबजानाय थानाय ओनसोलाव बेबायदि बर'नि कालसार टाइप जेबो दामजुखौनो मोननाय जाया इउर'पआव नङा होमबा। इउर'पनि दामनाय देनाय देंखोनि स्टाइलफोरा एसे जुदा, गावसोरनि बरफ खोबजाना थानाय ओनसोलजों एसे रिलेटेड टाइपनि दामनाय देनाय, बिसोरनि दामनाय देनाया रिसार्च खालामबा बेबायदि मोनो। स' नोंथांमोना रिसार्च खालामना नायबा मिथिगोन। बेनिखायनो बे दामनाया बै गुबुन हादरारि धोरोमजों जेबो लोब्बा गैया, बे बाथ्राखौ साफ्रोम बर' सुबुङा 110% बयबो मिथिगौ। बेखौ सत्यरन्जन बराया सोर, बेखौ आरो जोंनो बुंखांफिनो दरकार गैया, बेखौ बुंखांफिनो बयबो मिथिखागौ बे बाथ्राखौ। दामनो मोना बे एसे गोरोन्थि। दामनो मोना होननाया ओरैबायदि गेदेर गोरोन्थि, जुदि दामनो मोना होननाय जुदि जायोबा, दामनो मोना होननाय जुदि सिस्टेम जायोबा, गाबोननो बर'फोरा गावसोरनो बुलाय सुलाय जाना थैलायजोबगोन। बेनिखायनो दामनो मोननाया जोंनि मोनसे खौसेथिनि नेरसोन। बेनिखायनो आं साफ्रोम बाथौ धोरोमारि सुबुंफोरखौ बुंगोन जे ख्रिस्टान धोरोमारि सुबुंफोरा दामनो मोननांगौ, आं बेखौनो बुंगोन। गुबुन धोरोमारि सुबुंफोराबो दामनो मोननांगौ, बेखौनो बुंगोन। बबेखानि बेयो मोनसे रिसार्चनि बिसय। बेखौ आं दिनै जुदि बुङोबा
बे गोरोन्थिबो जानो हागौ। बेनिखायनो आं बुंगोन बे मोनसे रिसार्चनि बिसय। नाथाय दिनैनि थासारियाव बे दामनो मोननाय मोनिखौ जों जुदि नागिरबाय थायोबा बर' जातिया गाबोननो बे आसाम पुरिनिफ्राय बे बड'लेण्डनिफ्राय गोमाजोबलांगोन होननानै आं सानो। बेनिखायनो बैबायदि सुबुंखौ जायगा होनाङा, जोंनि समाजखौ गुबुंले खालामग्रा बैबायदि सुबुंफोरखौ जायगा होनाङा, आं बेखौनो बुंगोन। आरो आं मोनसे रिकुवेस्ट खालामगोन दिनैनि बे थासारियाव जोंनि गेजेराव गुबुन गुबुन धोरोम लानाय जायफोर सुबुंफोर दं, बै सुबुंफोरनि गेजेराव खायसे खायसे जायगायाव गोबां गोरोबलायि नुनो मोनो। माने बियो बेनि धोरोमखौ मुगैयो, बेयो बेनि धोरोमखौ मुगैयो। बेबायदि जानाङा। जि जाबाय जाबाय, जों जारिमिनाव जि गोरोन्थि खालामबाय। दिनैनि थासारियाव जोङो गुबुन गुबुन धोरोमखौ मुगैनायखौ बाद दोनदो, गुबुन धोरोमारि सुबुंफोरनि कालसारखौ मुगैनायखौ बाद दोनदो, गुबुन धोरोम लानाय बर' सुबुंफोरखौ मुगैनायखौ दोनदो। बा बेबायदिनो गुबुन धोरोम लानाय सुबुंफोराबो जोंनि बाथौ धोरोम लानाय सुबुंफोरखौ मुगैनायखौ बाद दोनदो। जुदि जोङो बेबायदि जुदि मेन्टेलिटि लाबाय थायोबा जोंनि हारिया माब्लाबाबो जौगानाय नङा। दिनैनि थासारियाव जोङो कमप्लिट ए टु जेड जुदि बर' होनना सिनायथि होनो गोनांबा बे बाथ्रायाबो सैथो, जोंनो बाथौ धोरोमखौ नांथारगोन। नोंगो नोंथाङा दिनै गुबुन धोरोम लादो, नाथाय नोंथाङा जुदि हारि हिसाबै फोथांनो गोनांबा, हारि हिसाबै जुदि ए टु जेड जुदि जारिमिनखौ बोखांजोबनो गोनां जायोबा जोङो खृष्टान धोरोमदो हानाय नङा। बे बाथ्रायाबो सैथो। जोङो गुबुन हिन्दु धोरोमदोबो हाजोबनाय नङा। बे बाथ्रायाबो सैथो। बिदि होननानै जुदि गुबुन धोरोम लानाय, बाथौनि अनगा गुबुन धोरोम लानाय बर' सुबुंफोरखौ जों जुदि जोगारोबा, नारगारोबा, बे जोंनि हारिनि थाखाय डाइजेस्ट्रास जागोन होननानै आं बुंगोन। जोंनि हारिनि थाखाय ब्लेक डे, डुम्स डे जागोन होननानै आं बुंगोन। बेनिखायनो दिनैनि थासारियाव जोङो धोरोमखौ लानानै बर' नङा, जों गुबुन गुबुन धोरोम लानानैसो बर' जाति, बर' माहारि बेबायदि कनसेप्टखौ जों लानांगोन। जों गासैबो भाइ भाइ, बिदा फंबाय, बिब' बिनानाव हिसाबै थांनानै थानांगोन। स' नोंथांमोना थारैनो माबा मोनसे जुदि गोरोन्थि नुदोंबा आसि दिन्थिनानै हो, आरो बैबायदि सुबुंखौ जेन नोंथांमोना जायगा होआ फिउचाराव, बेखौनो आं अरायबो बुंगोन। खुलुमबाय।